इसोर आंनि फिसाफोरखौ एसे नायफिनहरदो। आंनि फिसाजोफोरनि दिनै मेट्रिकनि रिजाल्ट होगोन। दा आंहासो बिखाया दुब दुब मावदों। जोबोद गिनाय मोनदों आं। गासैखौबो मोजाङै मोजां बारग'लांहोदो गसाइ। आयै ओ आयै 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 सफैबाय सानैबो। रिजाल्टआ माबायदि जाखो? मा जाखो? मानो मोखां सोम सोम सानैबो? आरो मानो गंज्रेदखो? आयै मा जाखो बुंदो आमायो? नोंसोर सानैबो आंखौ बिदि गाब्रु खुब्रु मोखांखौ देखायना दा सिगिसै। दे थाबैनो बुंदो रिजाल्टआ माबायदि जाखो? आयै जों सानैबो फेल जाबाय। चुप एकदम चुप। बिदि माब्लाबाबो जानो हाया। नोंसोर आंखौ थगायदों ना? आयै जों थगायाखै, जों फेल जामारदों। नङा नङा बियो थार नङा। सनाया मोनदों 83% आरो रुपाया मोनदों 91%। फाग्लिफोर बिमाखौ बिदि सिगियो नामा? आंना गिनायजोंनो बिखा बिख्लो मावजोबदोंमोन। अ आयै नोंथ' साइन्टिस्ट जाबाय। जों नोंखौ ओरैनो एदावदोंसोमोन। औ आयै जोंखौ निमाहा होदो। नै आयै जों खोमाबो खेबबाय। We are really sorry आयै। जाबाय। बेयो आंनि दुखुनि मोदै नङा, सुखुनिसो। आंनि फिसा सानैबो एसेबां मोजां मोजां मार्क लाना पास जादों। आं जोबोद खुसि दिनै। अ आयै सना रुफा बेथिंजाय फैलाय सानैबो। औ आफा थांगौ। नोंसोरो सानैबो HSLC खौ मोजां मार्कजों पास खालामोब्ला आं नोंसोर सानैनोबो गंसे गंसे स्मार्टफन बायना होगोन होनना प्रमिस खालामदोंमोन ना? औ आफा खालामदोंमोनथ'। औ आं दिनै नोंसोरनो होनाय बै प्रमिसखौ पुरा खालामनोसै। मा? आफाया माने जोंनो दिनै मबाइल गोदान बायनानै होगोन? होगोन नङा, होनोसैयानो। न बेयो सनानि आरो नैबेयो रुपानि। थेंक इउ आफा। थौ जोंहा मबाइल गोदानखौ आइनो देखायहैनि। रुपा फरायदो आमायो। मा मबाइलसो नायबाय थाखो? नों मबाइलखौ मोननायनिफ्रायनो फरायनोनो गारबाय। खालि मबाइलाव WhatsApp, Facebook, Insta, गेम गेलेनाय बेफोरावल' बिजि थायो। आफाया जोंनो बे मबाइलखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखायसो बायनानै होदोंमोन। बेफोरबायदि टाइमखौ ओरैनो हगारहरनो थाखाय नङा। जाबाय एसेबां बुजायनो नाङा आंखौ। ओरैनोबाबो आं नोंनिसाय गोरोंसिनखा। आरो बिनि थाखायनो नों HSLC आव 83% मोनदों आरो आं 91। आरो आं HS आव HSLC निसायबो बांसिन नाम्बार मोनबावगोन। मोनगोन नों बिदि मबाइलाव बिजि थाबाय थाबोला। फ्रेन्ड मा जाखो? मा हारसिं हारसिं जिरायबाय थाखो? ओहो जेबो जायाखै बिकि। फ्रेन्ड रुपाया मानो बारा कलेजाव फैबाङा? स्कुलाव थानाय समावथ' बियो सानसेबो स्कुल मिस खालामामोन। लोमजाब्लाबो लोमजानायजोंनो स्कुलाव फैयोमोन। नाथाय दाना मा जाखो बेहा? खर' गाज्रि जाबाय रुपाया। आफाया बायना होनाय मबाइलजोंनो हर सान बिजि थायो। फरायनो लिरनो जानो लोंनो जेरावबो इन्टारेस्टआनो गैला रुपाया।
हरसेया WhatsAppआव बेस्थ' थानानै फुङाव थाबनो सिखारनो हायाखै बियो। दिनै बेनि थाखायनो कलेजाव फैदियासै बियो। नों बुजायामोन बेखौ? बुजायबाय बुहुद, नाथाय जेबो मुलाम्फा गैया। बेखौ बुजायना उल्थासो नांज्लायो। नों खेबसे ट्राइ खालामना नायलाय बिकि। नोंथ' बिनि उन्दैनिनो लोगो। जानो हागौ बेयो नोंनि बाथ्राखौ खोनासंगोन। जागोन दे, आं दायो बेखौ कल खालामना नायगोन। औ दे, बिदिब्ला आं थांनोसै। आं दिनै लास्ट क्लासखौ खालामलिया, नों खालामदो। दे बिदिब्ला। बाय। बाय। See you tomorrow. सना रुपा ओंखाम जाहैनोसै फै। फै रुपा जाहैनोसै। जाथ'आ आङो, दाहाय जागोन। मा दाहाय दहाय, फै जमायैनो जाहैनोसै। ओहो, जाथ'आ आं। जाफैग्रोदो, जा खालामदो दाहाय खालामनो हागोन। आयै, फंसे बाथ्राखौ खैबार बुंनांगौ? आं जाथ'आ बुंदोंना? नोंसोरा उखैदोंबा जाहैग्रोनो हाया नामा? रुपा, बेयो माबायदि बिहेभियार जाखो? आइजों नों बिदि खाब्रां रावजों रायज्लायदों? आयै थानो हो बेखौ, थौ जों जाहैग्रोनि। बिकियालाय मानो कल हरलायखो? हेलौ। Hello Rupa. How are you? I'm good. माथो खालामगासिनोमोन? इउटिउबाव भिडिअ नायगासिनोमोन। रुपा, नों आंखौ नोंनि मोजां लोगो होनना सानो ना साना? मानो? बुंग्रोलाय। सानो। बिदिब्ला नों आंनि फंसे खोथाखौ खोनासंगोन ना? मा खोथा? नों मबाइलखौ एसे खम इउज खालामग्रा जादों ना? ओरैनो मबाइलाव गेम गेलेना, फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाफोराव बिजि थाना नोंनि एसेबां बेसेन गोनां समखौ मानो ओरैनो हगारगासिनो रुपा? प्लिज डोंट डू दिस रुपा। अ हेलौ, फ्रेन्ड जानो होननानै मा बुंखो? आं नोंथ' लेक्सारसो सुरु खालामबाय। आंनि पार्सनेल लाइफआव नों इन्टारफेयर दा खालाम बिकि। बाय। आंनाव आरो कल दा हरसै बेफोरबायदि लेक्सार होनो थाखाय। हेलौ रुपा। आब', नों बिदिसो? मा जाखो? मा जाखो? नों कलेजाव थांनानै आंनि लोगोफोरनि सिगाङाव आंनि सोमोन्दै गाज्रि बाथ्रा लगायना होयो ना? नों मानो बिदि सानो रुपा? आंलाय मानो बिदि खालामगोन? मानो खालामगोनसो होनदों नों? नों बिकिनि सिगाङाव मा एरनायनाय? आं जेबो एराखै रुपा। आं जास्ट बिकिखौ नोंखौ बुजायनोसो होदों। नों मानो मबाइलखौ एसेबां नायथाबबाय थायो रुपा? नों मबाइलखौ मोननायनिफ्रायनो बिमा बिफा बिब' फ्रेन्ड्स रावखौबो सिनायनोनो रोंला। नोंनि बिहेभियारफोराबो जोबोद गाज्रि जालांबाय। आइया नोंनि बेफोरबायदि हालोदखौ नुना गोसोआव जोबोद दुखु मोनो रुपा। आइया सिरि सिरि गाबखोमायो रुपा। प्लिज रुपा, आंनो आगोलनि बै रुपाखौ नांफिनगौ। प्लिज आंनो बै रुपाखौ लाबोना होफिनदो। प्लिज आंनो आंनि बिनानावखौ नांफिनगौ। Please stop! Stop this nonsense! I don't have time to listen to your nonsense! आयै, आयै, ओ आयै। थांगौ। आयै, आं डिस्टिंसन मोनदों। हे इसोर, जोबोर साबायखर। आं जोबोद खुसि दिनै फिसा, आं जोबोद खुसि। I am very proud of you. सासेयाथ' जोबोद मोजां रिजाल्ट खालामबाय आरो सासेना माबादि जाखो? अ टिरि, आं गावनि रिजाल्टनि खुसियावनो आगैनि रिजाल्टखौनो सोंनो बावदों। दे खिन्थादो आगै नोंनि रिजाल्टखौ। आगै खोन्थायाखै मानो नों? दे बुंदो रिजाल्टखौ। मा जाखो? खोन्थायाखै मानो नों? नों खोन्थायाबा आं हारसिं नायना लानोसै। आइ, आफा, रुपाया फेल जाबाय। मा? रुपा, आं मा खोनानो मोनखो बेफोरखो? नों फेल जाबाय? सि नोंनि बे रिजाल्टखौ खोनानायनि सिगां आं मानो थैनानै थांदिया? नङा, आं नोंनि बिफा। नों नोंनि बिमा बिफानि गासै मान सन्मानखौ जाजोब्बाय। आं नोंखौ आंनि फिसा बुंनो लाजिनो मोनबाय दिनै। दिनैनिफ्राय नों आंनि फिसाजो नंलिया।
आंनि फिसाजोआ सासेल' आरो बेनो जाबाय सनाया। रुपा आं नोंखौ एसेबां बुंदोंमोन मबाइलखौ एसे दोनथ'ना फराय होनना, नाथाय नों आंनि मोनसे बाथ्रा खोनासङासै। मबाइलखौ मोननायनि उनाव जों गासैखौबो नों गावनि सुसुर होनना सानना लादोंमोन। नों मबाइलखौ गावनि बेस्ट फ्रेन्ड खालामना लादोंमोन ना, नाथाय नोंनि बेस्ट फ्रेन्डआ नोंनो मा होखो दिनै? आंबो नोंखौ जोबोद गाज्रि मोनबाय रुपा फिसा, जोबोद गाज्रि मोनबाय। आयै हे इसोर, आंजों दिनै बेफोरो मा जालांखो? आं फेल जाबाय। आइ आफा आब' बिसोर गासैबो आंखौ दिनै गाज्रि मोनजोब्बाय। थारैनो आं जोबोद गाज्रि खामानि मावफ्लांबाय। आंना गोरोन्थि जाबाय। आं जुदि आइ आफा आब' आरो आंनि लोगोफोरनि खोथाखौ खोनासंना मबाइलखौ एसे दोनथ'ना फरायनायाव गोसो होयोमोन, अब्ला आंहा दिनै बिदि रिजाल्ट जानाय नङामोन। मबाइला आंखौ सेस खालामजोब्बाय। नङा, बेयाव मबाइलनि गोरोन्थि गैया। बिकज आं बेखौ मोजां खामानियाव बाहायनायमोनब्ला आंना मोजाङानो जागौमोन, नाथाय आंसो बेखौ गाज्रि खामानियाव बाहायबाय। नंनायनि नङिनि एनि टाइम मबाइलावनो बिजि थाबाय। मबाइला आब'नावबोथ' दं, नाथाय आब'आ बेखौ मोजां खामानियाव बाहायनो रोंदों, जायनि थाखाय आब'आ दिनै बिनि फिथाइखौ मोनबाय। आं दिनै आंनि गोरोन्थिनि साजाखौ मोनबाय। आं हमदांनो हाबाय, आंनि गोरोन्थिखौ आं हमदांनो हाबाय। नै नायहरलाय रुपा आब'खौ, बांद्राय गोरों दिन्थिसैमोन, माथो दा फेल जाबाय। बांद्राय अफार देखायनाया बिदिनो मोनखायो जुथिखौ। सनायं दंना न'आव? औ दङ र'। आयं मोनसे फैदों, फै जिरायफै। जों नोंनि मोजां रिजाल्ट खालामनायनि गरलासो जानो फैदों आयं। नंगौ नामा आयं? जानो हागोन दे आयं। र' आं आइखौ लिंना लायग्रोहैनि। जागोन दे आयं। नै आब' मिथिगोना, इसानि रुपाया मेट्रिकआव जोबोद मोजां रिजाल्ट खालामदोंमोन, नाथाय HS आव फेलसो जाबायनो। मिथिनायाथ' मिथिगौ आंबो, बोरैदि बेफोरबायदि जानो हाखो? बोरैदि माने आंनि मथेबाथ' रुपाया मेट्रिकआव नकल एबा खाथिनि जजाबनाय लोगोनिफ्राय नायना लिरनानैसो रिजाल्टखौ मोजां खालामनो हादो बियो। फरायनो रोंखाया बे, बिनिखायनो HS आव फेल जादों। आंबो बेखौनो सानदों, नङाबा गोरोंबाथ' बियो फेल जानाय नङामोन। बांद्राय गोरों फरायनो दिन्थिसैमोन, माथो दा रोंखाया फेल बे, जाबाय। बिनिखायनो HS आव फेल जादों। बांद्राय गोरों दिन्थिसैमोन, माथो दा फेल जाबाय। रुपा फिसा, जोबोद गाज्रि मोनबाय।